खारनाय खालि खारनाय सानफ्रामबो अखानायबानो ससियेल मिडिया फेसबुक इउटुबाव नायबानो खालि जोंनि बर' हारिनि हिन्जावफ्रा माने गासैखौबो बुङाखै आङो माने जायफोर खारदों बेफोरनि थाखाय बुंदों आरोना माने जोंनि बर' हारिया माने बेफोरबायदि कम्पालसारि बायदि बाहायखो माने कम्पालसारि साननानै लाखो आरोना माने मा होनदों आरो ना लोगोफोर सानफ्रामबो अखानायबानो खालि खारनाय माने हाबा जाखानाय हिन्जावफ्राबो गुबुन हौवाजों खारनाय साननो गोनां बाथ्राया मा दा न'खर संसार जानो फैबाय जेनेबा न'खर संसार जादो मोजाङै न'खर संसारखौथ' गावसो दानानै लायोना बिदि बिसाय गोरोबलायनानै मावनानै जानाय थाइसे थाइनै जमा दोननानै बेफोरबायदिसो न'खर संसार दायोना ना मालायनि धोन सम्पतिखौ लब जानानै ना बले मा होनो बिदिखौ ना आथोनफोरखौ लब जानानै ना मानि थाखाय होननांगोन लोगोफोर साननानै नायदो मानि थाखाय सानफ्रामबो खारनायल' नुनो मोनो नङा होमबा लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बारा जाबाय आरोना सानफ्रामबो खारनाय अखानायबानो खोनायो खारनाय उमुगाव थांबाय ओरैबायदि ना मानो बेफोरबायदि जाबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेराव एसे साननो गोनां बाथ्रायानो जानानै फैबाय आरोना लोगोफोर हांखिनि ना रांखिनि होनो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो माने एसेबां मोखां गोरा हिन्जावफोर आरोना लोगोफोर बाप मा एसेबां साहस गोनां माने हाबा जाखानानै गथ' गथाय मोनखांनानैबो ओरैबायदि मालायजों खारनो साहस थायो मा बुंनांगोन आरो लोगोफोर बेफोरबायदिखौ माबायदि साननांगोन एसेबो मेलेम गैया आरोना धोन सम्पतिखौ लब जानानै खारो ना बले मालायनि आथोनखौ लब जानानै खारो दे साननो हागौ माने गुबुन हौवाजों हाबा जानानै गोजोननायखौ लागोन नाथाय बेफोरबायदि जाया गोजोननाय थाया मानो होनोब्ला नों फार्स्ट टाइम हाबा जानानै बिनि अनगा जेबो गोजोननाय थाया मालायजों हाबा जायोब्ला माने आरो नों साननो हागौ गोसोआव इन्जय खालामगोन फुरा गोसोबायदि खालामगोन गोसोबायदि धन सम्पति दङ बेनाव बेफोरबायदि साननो नाङा बेफोरबायदि हुदाया मोजां नङा बेफोरबायदि हुदानिफ्राय गोजानाव थायोबानो मोजां मानो होनब्ला असे फिसाय बायदि जाया जायजों हाबा जादों फार्स्ट टाइम बायदि गोजोननाय मोना सेकेन्ड टाइम माने हाबा जाखांनायनि उनाव जेबो गोजोननाय मोना बेनिखायनो बेफोरबायदि हुदानिफ्राय गोजानाव थायोब्लानो मोजां जाहाथे रावबो रावनिबो गोसोखौ माने दुखु सातजाल्ला खालामा बेनि थाखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय आरोना